खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। बेनो जाबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गाजरनि हालुवा बानायगोन। आं माबायदि बानायो लोगोफोर अननानै नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला आं स्टार्ट खालामसै। नै लोगोफोर आङो बेवहाय आधा केजि गाजर लादो। बे गाजरजोंनो आङो हालुवा बानायगोन। दा आं बेखौ फार्स्टआवनो हाना लाग्रोनोसै लोगोफोर। गाजरा एसे माने माबा जाबाय दखानावनो देहेरायबाय। नै दायो आङो बिगुरखौ लेमनानै लाबाय। दा बेखौ सुनानै आङो रुकिगोन। नै आं गाजरखौ सुनानै लाबाय। दा बेखौ आङो गाजरखौ बेयाव रुकिनोसै। एसे बेयाव एसे फ्र'यैनो आं रुकिना लासिगोन आरो फार्स्टआवनो। आं दायो गाजरखौ हनानै लाबाय नै। दा आरो मा नांगौ आं बेफोरखौ सब रेडि खालामना लाग्रोनोसै। दायो आङो बादाम, काजु बादाम, आलमन्ड आरो किसमिस बेफोरखौ रेडि खालामना लानोसै। नै आङो बेवहाय किसमिस लाबाय आरो बेयो काजु बादाम आरो बेयो आलमन्ड। आं बेखौहाय मा खालामना लागोन फिसा फिसा हानानै लागोन आरो फार्स्टआवनो। बिदि फिसा फिसा हानानै लागोन आं। आलमन्डखौ हाखांनानै आं काजु बादामखौ बिदि फिसा फिसा खालामनानै लादो आरो आं। हाखावनानै फिसा फिसा खालामनानै लादों। फिसा फिसा खालामना लायोबा माने जानाय समाव मोजां मोनजायो आरो। नै दायो आङो आलमन्डखौबो हानानै लाबाय आरो बे काजु बादामखौबो हानानै लाबाय। बेयो किसमिस। दा बेखौ आङो बानायनोसै आरो मादि बानायो लोगोफोर आंनि बानायनायखौ नायलांबाय थादो। आंबो गाइखेरखौ एसे गुदुं खालामना लाग्रोखानोसै। नै आङो दा गाइखेरखौ गुदुं खालामदो। नै आङो गासैबो जुगारखौ लाखाजोब्बाय। बे घि, सेनि, गाजर, आलमन्ड, काजु बादाम, किसमिस आरो बे दुन्दिया आं गासैखौबो रेडि खालामखाबाय। आं दायो सारायखौ जानना होनोसै लोगोफोर। सारायखौ जानबाय। सारायखौ जानना लाबाय आरो नै आङो मोदोमनो थाखाय एलाइसि गरनै आरो बे दालसिनिखौ होगोन। आं बे दालसिनि गथायैनो होगोन। एलाइसिखौ आं एसे देख्रेबनानै लागोन आरो बिनि सेन्टआ फैनांगोन ना। बिनि बेगरासो मोदोमो नालाय, बिगुराथ' मोदोमा, सिङाव बेगरासो मोदोमो। बिनिखाय आं बेखौ देनानै लागोन। आङो बेबायदि ओरैनो देखावनानैल' लादों आरो देख्रेबनानै बिदि गुन्दै खालामाखै बेखौ साबाखौ। दायो आंनि साराया दुंबाय। आङो दा नै घिखौ होनोसै। आं बेवहाय दा घिखौ बे गारबा फिसाजों गारबासे होगोन आरो। आंनि बे दा नै साराया दुंबाय, घियाबो दुंबाय। आं दायो दहाय देख्रेबनानै हाफ्लेनानै लानाय किसमिसफोरखौ एवगोन आरो आङो। बे नै काजु बादाम, आलमन्ड आरो बे नै किसमिस। आं दानि देना लानाय एलाइसिखौबो आङो बेयावनो एवफाबाय मस्लाजोंनो। बेनिफ्राय आरो मा बुङो दालसिनिखौबो आं बेयावनो होफाबाय। नै दा जाबाय, आं बेखौ थिखांबाय। गोजा जाजासे बिदि एवना लानांगौ आरो। दायो हना लानाय गाजरखौ आं होनोसै। आं दायो गेसखौ एसे फिसा बानायना लानोसै।
बेवहाय आरोबाव माने माबाखौ घिखौ आरो एसे होबावगोन आरो दा एसे होबावनोसै नै घिखौ आधा गारबा होदों आं बेनिफ्राय आं दा बेखौ एरगोन आं बिदि एरबाय थासिगोन आरो दसे सम गाजरखौ गाजरा रबागौमानि आं दसे सम बेबायदि एरदों आं बेखौ दा दसे ओरैनो खोबना होनोसै 2 मिनिटसोनि थाखाय गाजरखौ आं खोबना होनोसै 2 मिनिटनि थाखाय आं गाजरखौ खोबबाय दायो आं नायनोसै माबायदि जादों आं एरगोन नालाय गेसनि फ्लेमखौ एसे बारायनानै लालायबाय दानि खमायदोंमोन नै दायो मोजां जाबाय आरामसे नै रबबाय आं दा बेयाव गाइखेर होनोसै लोगोफोर आं आधा केजि गाजर लादों नालाय आङो गाइखेरखौबो कापनै होगोन आरो आधा केजिखौनो होगोन गाइखेरखौ गुदुं खालामना लाखादो आङो बेयावबो दायो गाइखेरखौ गुदुं खालामना लाबाय दा बेयाव आङो आधा केजि गाइखेर होगोन आरो आंनि गाजराबो आधा केजि नालाय बेनिखाय आं बेयाव आधा केजि गाइखेर होगोन आं बेयाव नै आधा केजि गाइखेर होबाय नोंथांमोना गावनि माने पसन्दनि होनानै जानो हागोन आरो सिनिखौ खम होनानैबो जानो हागोन बा एसे बुरजा होनानैबो जानो हागोन सिनिनि जखाखौ गावबा गाव गोसो बायदि होबानो जायो आंनिया दा आंनि गोसो बायदि होनानै जागोन आरो लोगोफोर बयनाबो बिदिनो खालामखायोना गावनि गोदैखौ जानो हानाय हिसाबै आन्दाजै होनोसै आं नैबे एसेबां सिनि होगोन आरो फिसा कापजों कापसे जानो हागौ गावनि गोदै जेसेबां गोदै जानो बेसेबां गोदै होबानो जाबाय दा नै बिराद आराम गाजरनि गाबा ओंखारदों गोमो गाब ओंखारदों नै गाजरनि गोमो गाबा ओंखारदों आराम जाबाय दा मोनसिगोन माने बयनिख्रुइबो सहस नास्ता जानो हायो आरो बानायनानै बेफोरखौ दहाय एवनानै लानाय नै किसमिस बानायबाय काजु बादाम आरो आलमन्ड आरो बे किसमिसखौ नै बेयाव आं एवनानै लादोंमोन ना बेखौ आं दा बेयाव होनोसै आरो एलाइसिबो होखाबाय नालाय बिराद मोजां मोदोमगोन बिराद थाबनो जायो आं दायो दसे गुदु होनोसै खोबना दोनथ'नोसै खोब्बाय नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन आरो बांसिनानो दानाबा जायो आरो सोरबाफोर जुदि बानायाखैबा बानायनानै जाजागोन आरो आं दायो नायनोसै माबायदि जादों नै बिराद मोजां जाबाय नै दसेबानो खांनो हासिगोन आङो मोनबाय गाइखेरा एसे रानबावनोसै होनबानो आं खांनोसै आरो दसे खोबना दोननोसै आं दोनबावनोसै दायो आरो खनसे नायबावनोसै लोगोफोर बोरै जादों नै एकदम गाजरनि महर लाबाय नै गाजरनि महर लाबाय गाजर हालुवा जानोसै टेस्टि टेस्टि लोगोफोर मोनबायानो
बिराद मोजां जाबाय आरो 2 मिनिट मथथे बारा नाङा आरो समखौ 20 मिनिट बानो गाजर हालुवा बानायनाया एकदम रेडि जायो आरो लोगोफोर बानायना जानायफोराथ' टाइमखौ मिथिगोन सोरबाफोर बानायाखैब्ला बानायनानै जानो हागोन खोबलायबाय नै आं अरखौ गेसनि फ्लेमखौ आं बारायनानै होबाय नै लोगोफोर बारायनानै होबाय दायो जासिगोनानो आं गासै नायनोसै माबायदि जादों आं गेसनि फ्लेमखौ गिदिर खालामदोंमोन नालाय दा एरगोनथ' फिसा खालामनि रानबाय नै फिसा खालामनानै आं एरबाय थानोसै दसे नै जाबायानो आराम दै रानबाय गाजराबो मोनबाय बिराद जाथावथाव मोदोमबायबो एलाइसि होनायखाय बिराद मोजां जाबाय आं दायो हानानै लादो नै दुन्दिया बे दुन्दियाखौ आं होगोन आरो बेवहाय आं दा बेखौ एसे सायावबो होगोन बेनिखाय एसे दोनबाय बेखौ बन्द खालामनोसै गेसनि फ्लेमखौ आं दायो बन्द खालामनोसै आंनि गाजर हालवाया रेडि जाबाय भिडिअ गोमो नुदों नाथाय गाजरा गोजा रियेलाव गोजासो दै लोगोफोर गाजरनि गाबा गोजाखा नालाय बेवहाय हालदै होनाय बायदि नुदों बेयाव हालदै होआखै बे माने केमेरायावहाय गोमो नुदों नाथाय बेयो रियेलाव गोजासो बिराद जाथावना मोजां महर लाथारबाय नै आं दायो बासन मोनसेयाव हायखांनोसै नै दानिनि आं बादामफोरखौबो एसे दोन्दोंमोन दुन्दियाखौबो एसे दोन्दोंमोन दा आं एसे सायाव होनोसै नै लोगोफोर आंनि गाजरनि हालवा बानायनाया दा नोंथांमोना माबायदि नुदों लोगोफोर बेखौ दा थान्दा दिन मोनफैदों ना जोंथ' आरो थान्दायाव बांद्राय माने गोबाव माने जानाय नास्ताफोरखौथ' जों बानायनो बागोन नङा होमबा दा गुसु दिनाव थान्दा दिनाव खुब थाबैनो बानायनानै जानो हागोन आरो बेबायदि गाजर हालवा नास्ताखौ दाथ' गोजां बोथोराव गाजरखौ मोननायाबो खोब गोरलै नङा होमबा जों दखानाव थाङोब्लानो बायनो थाङोब्लानो मैगं बायनो थाङोब्ला जों गाजरखौ नुगोन थ' जोङो मोनबोगोनबो बायनानै लाबोनोबो हागोन जों बेबायदि हिसाबै थान्दा दिनाव खुब गाजरनि नास्ताखौ जों जानो हागोन आरो गाजर हालवाखौ थ' लोगोफोर बिदिब्ला नै आंनि गाजर हालवाया रेडि जाखाबाय नङा होमबा दा जाना नायनोसै दिनै माबायदि जानायाथ' बिराद गोथाव जादों बायदिनो मोनदों जानानै नायनि दा जों फिसालाजों जानोसै उखैदोंबो एसे बेनिखायनो जोङो गाजरनि नास्ताखौ जानोसै नै लोगोफोर आं दा माबायदि जादों जाना नायनोसै बोरै जादों फिसालायाबो केमेरायाव फैया लाजियोनो आंनो दा जानोसै आरो जाना नायनोसै बिराद मोजां जादों गोदैखौ आं एसे खम होखादों आं गोदैखौ एसे खम जाना मोजां मोननायखाय खमखौनो होखादों आरो फिसालायाबो गोदैखौ खम जायो आंना थ' नोंथांमोना जुदि माने गोदै जायोब्ला सिनिखौ एसे बुरजा होबानो जाबाय आं जानांगौ साहा लोंनाय कापजों कापसे काप फिसाजों कापसे होदों आरो साहा कापजों आधा केजि गाजराव आधा केजि गाइखेर होदों आरो बे काप फिसाजों कापसे जागोन आरो आंनिया आं सुवाखै खिन्थु काप फिसाजों कापसे जागोन बेसेबां होदो बिराद मोजां जादों गोदैयाबो आंनिया नांगौ बायदि जखानि जादों थ' नोंथांमोनाबो बानायनानै जादो माबायदि मोनो न'आव एसे ट्राइ खालाम गोजां बोथोरनि थाखाय बे एकदम बेस्ट नास्ता आरो गाजर हालवाया गोथाव मोनदां बिराद मोजां मोनो जानानै बिराद थाबनो जायो आरो गाजर हालवाया बानायनो बिराद थाब जायो मात्र बे हनायाव एसे टाइम लायो संनायावथ' एकदम बिराद थाबनो 20 मिनिटबो नांबावासो एकदम माने माबायो सङोब्लाथ'
एसे बुरजा 1 केजिसो सङोब्लाथ' एसे सम नांगोन नाथाय आधा केजिफोर सङोब्ला खोब थाबनो जायो 20 मिनिटसोआवनो जायो गाजर हालवाया थ' जानानैबो मोजां नांगोन आरो गुदुं गुदुं जानाबो मोजां नाङो बहुत टेस्टि जायो लोगोफोर आंथ' जानानै बिराद मोजां मोनबाय नोंथांमोना दा बोरै नुदों माने गोथाव जादो जाया नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामना नायदो लोगोफोर जायफोरा जादो बिथांमोनाथ' मिथिखागोन जायफोरा गाजरनि हालवा बानायाखै नोंथांमोनाबो खनसे थारैनो ट्राइ खालामनानै नायमार जानानै बिराद मोजां मोनगोन आरो दा गोजां बोथोर ना गोजां बोथोरनि समाव माने खोब जानो गाहाम गाजर हालवाया थान्दा गुदुं गुदुं बिनि थाखाय नोंथांमोना खनसेब्लाबो ट्राइ खालामदो बिदिब्ला नोंथांमोना दा आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों जुदि मोजां मोनदों होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो अन्नानै बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअखौ होयोब्ला नोंथांनिसिमबो सहैयो थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लाबोनानै आङो थाबैनो लोगो हमफिनगोन बे समसिम बाय बाय